Là đi. Itu blog ko tako. Blog ko na ito niya. खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरो ना थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायोना भिडिअखौ बेखेवैनि सिगांनो एसे बोरैबा जायो आरो ना एसे बुंसोलाबायाबाबो जाया हा बारानिफ्राय बारा बांद्रायनिफ्राय बांद्राय भाइराल हा बायदिसिनाल' जालु जालाया जोबखाला बिनि थाखायनो जों बायदिया एसे बुंसोआबा जाया हा जायफोर गाज्रि मोनदों बेफोरनियाव आं निमाहा बिनाय थायो आरो जायफोर मोजां मोनदों आंनि गोसो गोरबोनि अननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरो थ' खोथाया बेसो आरो ना सासे थब्ला खुसेत आरो ना सेदला थप हा बिगुरा दा बे सेदलाया बर' ओमफ्राय बै जाय सिख्ला बेजों भिडिअ बानायग्रा थाफाग्रा बियो माने गुबुन हारिनि आरो ना बियो एसे बर' रोङो बेस्रा ओमफ्राय जि सोंदों बेखौ बियो फोरमायदों बा खोन्थादों आरो ना आरो मा रोंबावो होननानै सोंनायाव बै फान्थाव देन्थाखौनो होननानै होदों आरो ना बियो आं नामखौ बुंथारला बै देन्थानि नामखौ नोंथांमोना मिथिखाबाय बे देन्थाखौ मा होनो ना बर'नि दा बे देन्थाखौनो होननानै होदों आरोखि ना थ' होनग्रानिथ' जेबो दाय गैया सिख्लानि एथ' इसेबां मोनथियाना एसे रोंस्लिंनाय जानला मानला होनलाबायो जेखौ फोरोंदों बेखौनो बे बुंबाय आरो ना माने बिनि जेबो दाय नुवाखै आङो बै थब्ला खुसेत सेदला थप हा बिगुरनिसो आं दाय नुदों आरो ना बे बिगुरा साला बे गाज्रि भाषाखौ होनखाबाय बेखौलाय मानोथो नागारबावलायनांगौ जाखो बे भिडिअखौलाय नङा होनबा ने रायजोफोर थ' बे थब्ला खुसेतनि सायावहाय हा फान्थाव गरम नाफाम सिखाव हा बिगुरनि सायावहाय नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय आरो ना आं माने एसे बुंलाबायबावगौमोन दे बुंसिलाबायबावगौमोन आं जिफोर होजोबगौमोन आं नाथाय माखासे मानसिया गोबां गाज्रि मोनो हा माने बैफोरबायदि मानसिखौहाय सापर्ट होग्रा हा हेफाजाब होग्रा मोजां मोनग्रा गोबां दंसै बिनि थाखायनो जोंफोरबायदिया जेननांगौ जायो बिनि थाखायनो आं बेखौ एसेबां बुंला जे एसे बुंनांगौ बेखौथ' बुंखानांगोन नङा होनबा ने रायजोफोर बेखिनिखौ आं बुंखानांगोनखा नाथाय माखासेखौ आं बुंजोबला आरो ना जिफोर होजोबला हा दा सेदला थप नोंखौसो दाय नुदों आं बिगुर बे गाज्रिखौनो बुंखाथारबाय नोङो भिडिअ नागारनायासो नोंनि दाय थब्ला खुसेत हा फान्थाव गेसाव थ' एसेबां बुंबाबो माखासे मानसिनि देन्थाफ्रावहाय अर जोंहैलाबायगोन नङा होनबा ने बिखाफ्रा सिरिहैलाबायगोन थिर हाबहैलाबायगोन आंनि बुंनायफ्रा बिनि थाखायनो आं एसेबां बुंला हा एसे एनैखौथ' बुंखानांगोन नङा होनबा ने रायजोफोर थ' आरो गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय सासे सिख्ला आरो ना बर' सिख्ला दाथ' गोबां बेफोरबायदि जागासिनो हा बांद्रायबो रायजाया हा सोरनावबा नांहैलाबायो रागा जोंहैलाबायो रागा जोंसिलाबायो हा माने आर चिराङासो दाय जाजोबो हा बेफोरबायदिखौ बुंनो फैबाबो दाय जायो हा रायनो फैबाबो दाय जायो बे सिख्लाया माने बिबार बागानावहाय बेरायग्रा जायगायावहाय थांनानै हौवाजों बेरायहैदोंमोन जाहैदों आरो ना माने हौवानि गरम जादों बेनो मा नांगौ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय हा आं बुंलायला डाइरेक्ट बुंद्रायथारबाबो माने सोरनावबा ओरैहाय देन्थाफ्राव अर जोंहैलाबायो बिनि थाखाय आं बुंथ'ला आरो ना एसे एनैखौथ' बुंखानांगोन ना बे सेदलाफोरखौहाय बिगुरफोरखौहाय हा एसे एनैखौ बुङाबालाय मा खन्था जागोन बिसोरखौ सदायनो हानाय नङा थ' बे सिख्लाया होसो जाहैदों आरो ना रायजोफोर बिमाजों टेक्सै होसोदों आंथ' बिराद गोजोननाय मोन्दों बे मादैनिसिम हा होसोनानै थुसिजोबना होनांगौ हा बेरलाब होजोब दामसिजोब बेफोरबायदिखौ नायनानै थानाङा मोनथिबायना दामसिजोब हा थुसिजोब जाहाथे बैफोरबायदि आखलनिफ्राय गोजान जाथों हा संखि हाबनानै मोजां आखलाव फैथों हौवाखौनो नांला होनलायथों सेंग्राखौनो नांला होनलायथों हा आं दिनैनिफ्राय सेंग्राफोरजों बेरायला आंनो नांला बैफोरबायदि मालखौ नैबेफोरबायदि होनलायथों हा बेखायनो थुसिजोब दामसिजोब आंनिबा थ' रायजो राजा नोंथांमोना बिनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय आंथ' गोजोननाय मोन्दों बे मादैनिसिम साफ्रोमबो जोंनि बिमा बिफा बा मादैमोनहा बेफोरबायदि जाजोबोब्ला गावनि फिसाफोरखौहाय बेफोरबायदि सदन होयोब्ला होसो होयोब्ला बुसि होयोब्ला निस्सय एसेबाबो मोजाङाव फैगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव मोजां थासारिया फैगोन गाज्रि खामानिनिफ्राय गोजान जागोन मोजां खामानियाव फैजोबगोन आरो ना बयबो लाइमोनफ्रा हा ना मा होनो रायजोफोर थ' आंथ' जोबोद जोंसियो बिनि थाखायनो आं भिडिअखौ लानानै फैयो जाहाथे नोंथांमोनाबो मिथिथों नोंथांमोननि गेजेरावहाय आं शेयार खालामनो थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ लानानै फैयो आरो ना माने गुन्दा गुन्दि जाजोब्बाय नालाय हा बेफोरखौ सापर्ट होग्रा गोबां दंसै हेफाजाब होग्रा दंसै हा आं रायब्लाबो आंखौ गाज्रि मोनग्रा हा आंखौ रागा जोंग्रा गोबां मानसिफोर दंसै अब्लाबो आं सहायनानै थानो हाया जेखौ नुदों आं बेखौ भिडिअ लाबोखागोनखा जेखौ मिथिदों आं बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामखागोनखा हा एसे एनैबाबो आं बुंखागोनखा हा बुङाबालाय बोरै जागोनलै बोरै गारगोन हा ना मा होनो रायजोफोर थ' आं इसेबां बुंला हा जायफोर गाज्रि मोनो मोनबाय था
जायफोर मोजां मोनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरो ओमफ्राय लाइक थुना होबानो जाबाय आरो ना एसे भिउफोरखौबो सिनारिफोरखौबो देखायनो सानदों आरो ना ब्लग सिस्टेम नोंथांमोना नायनो हागोन आं जोबोद मोजां जायगायाव दंफैयो हा बिराद मोजां मोनदों आङो दा नोंथांमोना नायबानो जाबाय नै ओरैबायदि नै दै ओरैहाय दै जिरि जिरि ना हरैहाय नै हरैहाय हाजो दङ बिफां लाइफां सारि सारि बर' गामि हा जोबोद गोजोननाय मोनो बेलासि समाव बेफोरबायदि बेरायोब्ला बिदिनो आरो ना नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आं गोबाव समनि उनावसो आं दिनैहाय ब्लग सिस्टेम बानायबाय नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरखौ नायो आरो ना सिनारिफोरखौहाय ओरैहाय माबा बल खेला गेलेलाबायदों आं बेखौनो नायनो थांनोसै दा इसिबां बुंला इसिबां रायबाय थाला आङो एसे एनैखौथ' आं रायखायोखा मानो होनबा बेफोरबायदिखौहाय लाइ होजाया मिथिबायना रायजोफोर दा नोंथांमोनाबो एसे बेफोरखौ हमनो मोनोबा बुसिलाबाय एसे रायलाबाय हा नङाबा बेबायदि हासार होबाय थायोबा लाइ होबाय थायोबा जानाय नङा हा दा जोंनि गेजेरावहाय गोबां मानसिया लाइ होग्रा दंसै मोजां मोनग्रा दंसै बिसोरखौसो जों दामसिग्रोनांसिगोन बुसिग्रोनांसिगोन साला ना मा होनो रायजोफोर आं जोबोद दुखु मोनो आंखौ माखासे मानसिफ्रा हा बैफोरजों सोमोन्दो गोनां गाज्रि खामानिखौ मोजां मोनग्राफ्रा गोबां बायदिसिना कमेन्ट हरो हा आं बिसिनि सायावहाय जुदि गोहो थानायमोनबा नोंसोरखौ सौथारजोबगौमोन बाबुमोन आं इसिबां बुंला थ' रायजो राजा नोंथांमोन जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि बाय बाय दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय